थाखाय आरोना जायफोरनाखि बर'नि थै दङ बिथांमोननि थाखाय मोनसे बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना माने दासान्दि जों सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों बे मोनद' हारिनो गोदानै एसटि होनायनि सायाव जे भारत सरकारा दा मोनसे आखायाव लानो थांगासिनो दं दा बेखौ जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा माने बे गोदानै मोनद' हारिनि एसटि होनाय जों बेखौहाय जों साफ्रोमबो बर' बिसाफ्रा जों बेखौ गनायनो हाया आरोना मानोना जुदिबा जों बे मोनद' हारिनो गोदानै होनो नाजानाय बे मोनद' हारिनो एसटि जुदि होमारोब्ला माने जोंनि थाखानाय एसटि सुबुंफोरनि मोनफ्रोमबो मोन्थाइफ्रा गासिबो गोमालांगोन आरोना खिन्थु जों नुनो मोन्दों दानि बिटिसि गभर्नमेन्टनि बा बिटिसि सरकारनि गोदानै दाजानाय जोंनि बिटिसि सरकारनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों माने बिथाङा बे मोनद' हारिनो गोदानै एसटि होनायनि सायाव बिथांनिफ्राय जेबो अबजेक्सन गैया होनना बुंदों आरोना नाथाय बिथाङा मानि थाखाय बुंदों नोंथांमोना बेखौ हयथ' नोंथांमोना बुजिनो हाखाबाय नाथाय बेराफारसेथिं जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बे मोनद' हारिनो गोदानै एसटि होनो थांनायनि सायाव मोनसे জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা একো ইফেক্ট নকৰাকৈ জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে কথা সেইটোৱে আৰু সেই লাইনতে আমি আগত গভৰ্নমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্নমেণ্ট অফ আসামক আমি এনঅ'চি দিছোঁ दुलाराय ट्राइबेल माहारिया दिनै जोबोद खैफोदाव दङ आरो खैफोदनि माने जि इंगित मैया जि आसाम केबिनेटनि जि डिसिसन आरो बे केबिनेटआव मोनद' हारिनो गोदानै एसटि थिसननायनि जाय हारिफोरा गासै बिथिंजों जौगानाय जाय हारिया सुबुं अनजिमायाव बांसिन आरो बिथांमोना बुंदों जे आसामनि 3 कौटि 40 लाखनि गेजेराव बिथांमोना 2 कौटि दङ होननानै आरो बर्तमान ट्राइबेला 45 लाख 2 कौटि आरो 45 लाख बिनि गेजेराव जुदि गादब जायोब्ला नारसिन जायोब्ला जोङो बबेयाव थावरिगोन आरो बे खोथाखौनो लानानै दुलाराय आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा सिसुवानि नेतृत्वआव जोङो सरकारखौ वार्निं होबोदों जोङो सरकारखौ जोङो गोख्रोङै जोङो खोथाखौ बुंबोदों जे कुनु कारनाव 14टा एक्जिस्टिं ट्राइबेलनि अधिकारखौ धंस खालामनानै गोदानै जाहाथे ट्राइबेल होनाय जाया कारन बिथांमोना गासैबो बिथिङाव माने जौगानाय सुबुं अनजिमाया बारा थेवबो जोंनि दाबि जोंनि नारसिननायखौ खेरायाबासिनो मैया आसाम केबिनेटआव मोनथाम हारिनो एसटि प्लेन आरो मोनथाम हारिखौ एसटि भेलि केटेगराइज खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव लाबोनानै रिकमेन्डेसन होनानै भारतनि माने होम डिपार्टमेन्ट होम मिनिस्ट्रिनो दैथायहरनायनि थांखि लादों आरो बेखौ जोङो स्ट्रंलि अपोज खालामो मोनद' हारिनि जोङो हेंथा इनाय हिंसा जों खालामग्रा हारि नङा जोङो जोंनि अस्तित्व जोंनि खैफोदनि समाव जोंनि स्टेन्डखौ जों लादों आरो बेखायनो आसाम सरकारा एक्जिस्टिं जनजाति बिरोधि नीति लानाङा आरो बे जि रिकमेन्डेसन लाबोदों बेखौ उइथ्र' खालामनांगौ आरो बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो बेखौ जुदि बिथांमोना गमामायैनो लाङोबा बिटिसि बिटिआरनि 6 सिडुल आरो लोगोसेनो जोंनि इन्जिनियारिं मेडिकेल इउनिभार्सिटि कलेज स्कुल कलेजनि एडमिसन साख्रि बाख्रिनि खोथा आरो सेन्ट्रेल लेभेलाव कुनु एसटि भेलि एसटि हिल एसटि प्लेन थाया एसटिआ मोनसेयानो अब्ला जों इउपिएससिआव मा जागोन जि मेन जि एडभान्सआव मा जागोन नीटआव मा जागोन अब्ला जोङो स्टाफ सिलेक्शन कमिशनाव मा जागोन बेंकिं सार्भिसाव मा जागोन रेलवेआव मा जागोन अब्ला जों इउपिएससिआव मा जागोन बे खोथाफोरा जोंनि थाखाय अस्तित्वनि खैफोदनि दिनै कुइसन फैदों क्राइसिस फैदों आरो बेखायनो जोंनि पन्चायत जोंनि भिसिडिसि जोंनि 6 सिडुल काउन्सिल जोंनि पार्लियामेन्ट जोंनि एसेम्ब्लि गासैबो समस्तियाव बिथांमोननि नाम्बारा बारा जागोन बिथांमोना गेलेनो हागोन जोंनि राजखान्थि आरो माने संबिधानिक अधिकारा खैफोदाव फैगोन आरो बेखौ जोङो मालाबाबो लुबैया आरो बेखायनो दिनै बे प्रतिबाद बेखायनो दिनै बे प्रटेस्ट आरो बेनिख्रुइ गिख्रंथाव आरो स्ट्रंसिन शान्तिपूर्ण गणतान्त्रिक जंगि आन्दोलन जागोन बे खोथाखौ दिनै जोङो आसाम सरकारखौ नारसिनो गिबि मन्थ्रिखौ खावलायदों जे नोंथाङा जनजातिनि फारसे अननाय दङब्ला बिश्वास दङब्ला नोंथाङा बे रिकमेन्डेसनखौ सोलायनांगौ उइथ्र' खालामनांगौ आरो रिभिउ खालामनांगौ